हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो दिनै आङो दंफैयो फिन खालामाथि इक'टुरिजमनि साहाथिंजाय थानाय हाजो आगराव बेनिखायनो जायफ्रा हाजो आगरखौ नुवाखै आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन खालामाथि इक'टुरिजमनि साहाथिंजाय थानाय हाजो आगरा माबायदि एबा बेयाव मोनबेसे गाबजों बुंफबनानै थानाय हाजो आगर अब्ला भिडिअखौ नायलांनो हागोन हाजो आगरा माबायदि दा फाइनाली हाजो आगराव मोनफैबाय आङो नोंथांमोननो देखायनायसै आङो मोजाङैनो खेबनानै हाजो आगरा माबायदि ओमफ्राय नै बै थिंजायबो दङ दा आङो गासैखौबो देखायजोबनि आरोना जायफ्रा खालामाथि इक'टुरिजम स्पटआव फैनो होननानैहाय फैनो मोनाखै एबा हाजो आगरफोरखौ नुवाखै दा आङो चेनेलनि दारै नोंथांमोननोहाय एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा बेनिखायनो नायलांनो हागोन जायफोरा नुवाखै आरोना दा नै गोबां ब्रादारमोनाबो सेल्फि लागासिनो दङ कटफोरा ब्रादार कटफोरा Bongaigaon. Oh, asa. Montu kini ko laise ya dahi play? Good. Dunia na? Acha. Iya. Itia protom. Iya protom. Oh, asa. Dan naik dinai. Oh, asa. West Bengal. Dan naik gaba. Berbadi foto ladeng arena. Naik. Arai pada building badi. Burj Khalifa building badi lo nulek ya arena Dubai ni. Tapi badi arki naik. Ura naik gasine ang ise keblangi hori jeng sisi sabsin gau deh. दा नायलांबाय था दाना लासिनो अब्लानो नुलांजोबगोन हाजो आगरा माबायदि बबेनिफ्राय बिनानावमोन बा बिजिनि आदसा नै बयखौबो लोगो मोनफैबाय माबायदि मोनदों अ आदसा देग्लायसो फार्स्ट टाइम नामा देग्लाय फार्स्ट टाइम अ आदसा ए मा गारिजों फैदों अ आदसा ओमफ्राय दा जाबाय गारिया अ आदसा दे बेरायबाय था नानिमोन मा औ एसके बड' ब्लक औ कटफोरा ब्रादार पाटगाव या दाहि पेलाय मन्टुखिनिखौ लायसे ভাল লাগছে এতিয়া प्रथम ना এতিয়া প্ৰথম আচ্ছা दा नायदो नै লাইভৰ প্ৰথম আচ্ছা ओमफ्राय नै बै थिखिनिखौ नुदों ना ब्रुज खलिफा बिल्डिं बायदि नुलायदों आरोना दुबाइनि লাইভৰ প্ৰথম अ आচ্ছা दा नायलांबाय था आं देखायनि आरोना नै हेलो ब्रादार कटफोरा আমি গোসাইগাঁৱৰপৰা गोसाइगावफोरा ना आच्छा दा नै नायदो बेबायदि आरोखि बयबो सेल्फि लागासिनो बेस्ट ना ब्रादारमोन अ बरिया दा नै बेबायदि आरोखि नै नायदो मोजाङैनो हाजो आगरा माबायदि आरोना ओमफ्राय आङो मोनसेजोंहाय देखायगासिनो दंबायो दा नै ओरैबायदि डेन्जारखा आरो बेनो जादों जाहैबाय हाजो आगर खालामाथिनि एसे साहा दावखोबानो बे हाजो आगरखौ मोनो आरो दा नै बेबायदि दुनिया लाइसेल ना ब्रादार आच्छा बरिया আহিব লাগে এনেকুৱা পিকনিক প্লেছত আহিব লাগে বেলেগ একো নাই জীৱনত এইটোৱে থাকো আচ্ছা হয় না নহয় কটপৰা ব্ৰাদাৰ আমি গোসাইগাঁৱৰ পৰা আচ্ছা দে थैंक यू हा थैंक यू दा आं देखायगासिनो देखायगोन हेपि निउ इयार दा नै बेबायदि आरोखि ओमफ्राय ओरैबायदि अन्थाइ माबाजों दानाय बायदिखा आरोना नै बेफोरबायदि आरो थिखिनि जानाय नायदो दा बेफोरबायदि आरो नै बेफोरबायदि गोबां फट' लागासिनो आरो डेन्जारखा मथा मथि हाजों अन्थाइजों मिक्स दानाय बायदि आरोना बियो दा नायदो नै बेफोरबायदि आरो गिर जायगा सिस्टार गिर जायगा धीरे धीरे दा बेफोरबायदि आरो नै नायदो ओरैबायदि गोजौ आरोना नै केमेरायावसो फिसा नुदों जानांगौ दा बेफोरबायदि कहाँ से ब्रदर क'क्राझार से आया ना हम लोग गुवाहाटी अच्छा गुवाहाटी से ना बेफोरबायदि आरो ओमफ्राय आङो फारसेजों देखायगासिनो दंबायो हाजो आगराखौ माबायदि जायथ' पिकनिक पार्टि बिसोरथ' बैथिंजाय थाबोबाय दा आङो मोनसे साइडजों देखायगासिनो दंबायो मानो होनना बुङोब्ला बुहुत गिदिर नालाय हाजो आगराबो दा बेनिखायनो आरो दायो फैबावबाय आङो मोनसे साइडजों आङो देखायनोसै मोनसे साइडजों माबायदि दङ ओरैबायदि मोजाङै नायनानै लादो बेफोरबायदि आरोना थिखिनि आराद ओरैबायदि आरा बायदि आरो ओमफ्राय नै नायदो गोबांथार बेफोरबायदि सेल्फि लागासिनो दङ बिसोरबो
नै दाब दाब जायगानिफ्राय फैनानै ओमफ्राय बेफोरबायदिया ओरैबायदि मोजांखा नै नायनानै लादो सारिगिदिं जेरैबो मोजां नै बैफोरो बिल्डिं बायदिल' नुखादों मालयेसियाफ्राव जेरै बिल्डिंफ्रा जाब जाब थायोना बेफोरबायदि नुलायदों आरोना नै नायनानै लादो आं एसे जुम होनि दा बेफोरो ओरैबायदि मोजां आरो नै मथा मथि इथा हा जाबनाय बायदिखा नै नायदो सेल्फि कटफोरा ब्रादार अ आच्छा केनेकुवा लागिছে अ दे थेंक इउ दा नायदो नै बेफोरबायदि आरो ओरैबायदि मोजांखा नै नायफैनो हागोन आरो गोसोब्ला ओमफ्राय ओरै गाहायजों नायदो नै ओरैबायदि दै स्राय स्राय हाजो जेरैबो नोंथांमोनाबो नायफैनो गोसोब्ला नायफैनो हागोन बेयो जादों जाहैबाय चिरां जिल्ला ओरैहाय खैला मैला बाजारनि साखाथिंजाय दावखोबोनांगौ दा बेबायदि आरो सापागुरि जानानै फैनांगौ दा बेबायदिनो आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जायफ्रा भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनो कमेन्ट खालामदो एबा लाइक शेयार चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बाय बाय